हेलो लोगोफोर, आंनि मुङा मिस्टार जाफुंसार मोसाहारि। नोंथांमोनहा नायदों आं रमान्टिक इउट्युब चेनेल। बिनिखायनो गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बरायनायजों लोगोसे आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, दासिमबो जुदि सोरबाफोर आंनि बे आं रमान्टिक इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै दानो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै दोनलां। बे चेनेलनि गेजेरजों आं माखासे मोजां रमान्टिक आरो माखासे रियेल लाभ स्ट'रिनि बागै खोथा सावरायनो आं जुजिगोन अरायसम नोंथांमोनजों लोगोआव थानानै। नै लोगोफोर, नोंथांमोनजों आं दिनै मोनसे खोथा लानानै आवगायबोलायबाय। लोगोफोर, खोथाया जेखियानो जादोआ, आं सावरायनो लानायखौल' डाइरेक्ट सावरायदिनि। अब्ला लोगोफोर, बिनि सिगां आं फंसे खोथा बुंग्रोनि। नोंथांमोनहा आंनि उन्दै समनि लाभ स्ट'रि पार्ट 1 पार्ट 2 खौ नुवाखैब्ला नायनो हागोन। बिनि लिंकआ गाहायनि डिसक्रिपशन बक्सआवनो गोसो बायदि जायगा लानानै दङ। दे लोगोफोर, अब्ला बारा गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायजेनदिनि। अब्ला दिनै आंनिनो रियेल लाभ स्ट'रि पार्ट 3 खौ दसे सावरायदिनि। लोगोफोर, आंनि उन्दैनि लाभ स्ट'रिया टाउनाव स्कुल हाबहैनायसिमावनो जोबनानै थाङाखै। औ लोगोफोर, नोंथांमोना थिग खोथाखौनो खोनामारदों। जाय सिख्लाखौ आं क्लास 3-4 निफ्रायनो फसायखुमाना दंमोन, बे सिख्लाखौ आं गोबां सम हास्थायबायानो थादों। लोगोफोर, जेब्ला आं क्लास 9 आव गलांदोंमोन, गलांनानै जेब्ला टाउनाव हाबहैजेनदोंमोन, अब्लानो खेबसे खेबनै लोगो मोनफ्लांलायफिननाय समनिफ्रायनो गोबांसिन बेखौ गावनि खालामनो लुबैदोंमोन आं। नाथाय बेखौ डाइरेक्ट गावनि खालामनो हायाखैमोन। बेनि थाखाय माखासे सम बारहोहरनो गोनां जाबावदोंमोन। नाथाय मास मोनसेसो उनाव जेब्ला बोसोर गोदाननि बैसागो फोरबोआ सफैयो, बे बैसागो फोरबोआनो बिखौ मोननो खाबु होदोंमोन। बै समाव 2018 मोन। लोगोफोर, दायो 4 इयार्स जाबाय बिखौ बै समनिफ्राय फल' खालामफिननाया। लोगोफोर, अब्ला गोजोनथाव बाथ्रा ना नोंथांमोन? नाथाय बे बैसागो बोथोरालाय माब्रैथो खाबु होखो? नोंथांमोना गोसोआव सोंथि सोंदों जानांगौ। अब्ला गोसो होना खोनासंलाय लोगोफोर। बै दिनखालि आं गिबि खेब बैसागो बोथोराव गामि बेरायना जौ लोंनो आगान सुरजेनदोंमोन गामिनि माखासे लोगोफोरजों। बे समावनो जेब्ला गंनैसो न'खराव हाबजेनदोंमोन, अब्ला खाबनैसो जौ बिदैयाबो आंनि खुगायाव हाबनो खाबु मोनथारनायसै। लोंफेरैनि खोथा, एमावा गाखोब्ला जायो फोरजायाबो राजा। बेबायदिनो बै राजानि पावारखौ खाबनै जौ बिदैयावनो आंबो मोनदोंमोन। नाथाय आं बे पावारखौ मोननानै मा खालामखो, बेखौबो खोनासंखानोसैब्ला गोसो होबावना खोनासंदो लोगोफोर। आं रमान्टिकनि चेनेलनि असे बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन। बे एमावनि पावारा आंखौ फंसे बाथ्रा बुंनो थाखाय ओरैबायदि गोसो दुंहोबायना, बे बाथ्रा फोरमायनो थाखाय गामिनि सासे सिख्ला, आंजोंनो समान क्लासनि, बियो बै सना फिथरनि फुराना लोगोमोन। बिनिखायनो बे सिख्लानि न'आव लोंफ्लाहैनानै सना फिथरनो खोन्थाहैनो खावलायबाय आं, आरो नाम्बार बिहरदों होननानै खिन्थाहैनो थिननायसै आं। बिनि उनाव थारैनो मा जामारखो, बेखौ मिथिबावनो लुबैदोंब्ला नोंथांमोनहा उननि भिडिअखौ नेनानै थादो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। दे अब्ला, थेंक इउ।